खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गारि मटर गोनांफोरनि थाखाय गाहाम खौरां नोंथाङा दानिया लोगोआव आरसि आरो ड्राइभिं लाइसेन्सखौ लाफानानै गारि सालायनांगौनि गोनांथि गैला आरो नोंथाङा आरसि आरो ड्राइभिं लाइसेन्स गैयिनि थाखाय पुलिसजोंबो लामा सामायाव हाराहास्ति खालामजानांगौनि गोनांथि जानाय नंला बेनि थाखाय आसाम केबिनेटआव थांखि लाबाय आसाम सरकारा दानिया अनलाइनाव PDF फर्मेटआव आरसि आरो ड्राइभिं लाइसेन्सखौ मोननो हासिगोन ड्राइभिं लाइसेन्स आरो आरसिनि हार्ड कपिखौ पस्टजों दैथायहरोब्ला आरो आखायाव लायोब्ला गोमानायनि लामा थायो बेनिखायनो गारि मटर आरो मटर साइकेलनि आरसि आरो ड्राइभिं लाइसेन्सखौ अनलाइनाव PDF फर्मेटआवनो होनो थाखाय थांखि लाबाय आरो बेखौ गासैबो रायजो राजानि थाखाय थाबैनो जागायजेनगोन होननानै फोरमायथिदों आसाम सरकारनिफ्राय बेनिखायनो नोंथाङा मटर साइकेल एबा गारि मटर सालायोब्ला गावजों लोगोआव आरसि आरो ड्राइभिं लाइसेन्सखौ लाफानांगौनि गोनांथि जानाय नंला गावनि मबाइलनि गेजेरजोंनो अनलाइनाव आरसि आरो ड्राइभिं लाइसेन्सखौ पुलिसनो दिन्थिनो हागोन चिरां जिल्लानि माखासे ओनसोलफोराव मोब्लिबा सानबासिम माखासे घन्टा बन्द थागोन आसाम पावार डिस्ट्रिबिउशन कम्पानि लिमिटेड साब डिभिजनेल इन्जिनियार बङाइगाव इलेक्ट्रिकेल साब डिभिजननिफ्राय चिरांनि डिस्ट्रिक्ट इनफरमेशन एन्ड पाब्लिक रिलेशन अफिसारनिसिम मिथिहोहरदों चिरां जिल्लानि प्रपागाव किसान बाजार आरो चाप्राकाटायाव फुंनि 6 निफ्राय 10 रिंगासिम 4 घन्टा मोब्लिब थानाय नङा आरो बियो 1 जुननिफ्राय 5 जुनसिम थागोन NHAI आ किसान बाजाराव फ्लाइओभार बानायबाय थानायनि थाखायनो 33 kV बिजनि आरो 11 kV प्रपागाव फिडारखौ गुबुनाव दैथायहरगोन बेनिखायनो सानबासिम मोब्लिब बन्द थागोन आरो बे खौरांखौ जाहाथे समाज बिजोंनि गेजेरजों आरो जायखिजाया बिजोंनि गेजेरजों चिरां जिल्लानि रायजो राजाफोरनो मिथिहोयो बेनि थाखायबो लाइजामनि गेजेरजों बुंथिहरदों रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनानै होबाय साननै भट साननायनि उनाव रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि बिसायख'थिनि भट साननाया मैया जोबनानै थांबाय बिसायख'थियाव UPPL दोलोआ देरहासार जानो हाबाय गासै मोन 15 मासनि थाखाय बिसायख'थि जादोंमोन जेराव 9 UPPL निफ्राय देरहासार जानो हादों आरो 6 BPF दोलोनिफ्राय देरहासार जानो हादों UPPL निफ्राय देरहासारनो हानाय 9 नि मादाव सासेया रावबो बादायारि गैयिनि थाखाय ST खथायाव सिगांनो देरहासार जानो हाखादोंमोन UPPL दोलोनिफ्राय देरहासार जानो हानाय बिजाथिफोरनि मुङा फारियै करनान्द आचार्य बुजेन बसुमतारी दन्दिराज छेत्री तारागिरि चन्द्र बाहादुर छेत्री सोमनाथ शर्मा पूर्णकान्त दैमारी मलाकी बसुमतारी आरो चन्द्र बसुमतारी जे ST खथायाव उइदाउट कन्टेस्टआव देरहासारनो हादों देरहासारनो हानायनि उनाव UPPL दोलोनिफ्राय फोरमायथिदों दि गिबियावनो गोदान BOD दागोन बेनि उनाव 5 बोसोरसिम रायजो राजाफोरनि थाखाय खामानिखौ मावगोन गुबुन फारसेथिं बेरेखा दोलोनिफ्रायबो बिसायख'थिखौ लानानै फोरमायथिदों दि बेरेखा दोलोआव थानानैबो BPF दोलोनिफ्राय 6 बिजाथिफोरा देरहासार जानो हानायखौ गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायथिदों आरो देरहासारनो हानाय दोलोआ जाहाथे देरहाखांनायनि उनाव राजखान्थि दोलोनि गेजेराव फारागथि खालामालासे गासैखौबो समानैनो नायो बेनि थाखायबो खावलायहरदों बिथाङा रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि अनगायैबो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जलेश्वरी समबाय समितियावबो UPPL दोलोनि गेदेर देरहासारनाय 15 जन बिजाथि होनायनि मादाव 15 आबो देरहासार जानो हादों UPPL दोलोनिफ्राय बे गेदेर देरहासारनो हानायखौ लानानै रंजादों UPPL दोलोआ गरिब दुखुथियाया जाहाथे मोननो गोनांखौ मोननो हायो बेनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै फोरमायथिदों EM उखिल मुसाहारि बिथाङाबो हायर सेकेन्डारि रिजाल्टआ माब्ला फोसावगोन बेनि अक्ट'आ दासिमबो थि जायाखै हायर सेकेन्डारि रिजाल्टखौ फोसावनायाव उन जानायनि सायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि फिथाइ फोसावनायाव उन जानाय माने काउन्सिलआ दासिमबो फिथाइखौ फोसावनो थाखाय थाग थियारि जायाखै बेनिखायनो खौरांगिरि आरो रायजो राजाफ्रा नारसिनबाय थानो नाङा काउन्सिलआ गोरोन्थि फिथाइखौ फोसावनानै होगोन मानोना गुबै खोथायानो जाबाय काउन्सिलआ दासिमबो थाग थियारि जाथ'वाखै गासैबो थागथियारि जायोब्लानो 24 घन्टानि गेजेरावनो हायर सेकेन्डारि फाइनाल इयारनि रिजाल्टखौ फोसावनानै होगोन आरो बेनि थाखाय 3 सानब्रै नङाबा 7-8 सानबो लानो हागौ होननानै बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिआर गोरोबथायाव थाखानाय बायदियै मुंख्लं नखरफोरनो सरकारा जि होनो गोनां दं बेखौ थाबैनो होनो थाखाय सरकारनिसिम दाबि दैखांदों बड'लेण्ड मुंख्लं नखर गौथुमनि लोगो आफादगिरि असिन बसुमतारीया मुंख्लं नखरनो 15 लाख रां होनो गोनां दं बेखौ होनो थाखाय सरकारा खोथा होदों आरो खामानिया जागासिनो दं होननानै बुंथिदों बेनिखायनो जेबो हेंथा होनो नागिराखै
नाथाय जुदि सोरखारा खोथा होनायखौ लाखियाबा गुबुन लामा लानो थाखाय सानगोन होननानै बुंथि बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदों दि मुंख्लं नखरा जि मोननो गोनां बेखौ लानानै गोबां सावरायनाय जाबाय बिटिसिनि गाहायजोंबो लोगो हमनो गोबां नाजानाय जादों नाथाय लोगो हमनो खाबु मोनाखै जाय दुखुनांथाव मुंख्लं नखरफोर थांब्ला मान होनो नांगौ नाथाय बिथांमोनखौ मान होनायखौ नुनो मोननाय जायाखै बेनिखायनो जाहाथे मुंख्लं नखर गौथुमनि दैदेनगिरिजों लोगो मोनोब्ला मान होयो बेनि थाखायबो खावलायो बिथाङा मानोना बिटिआर गोरोबथा जानायाव मुंख्लं एनडिबिफोरनि गोबां बिहोमा दं आरो मुंख्लं एनडिबिफोरनि थै आरो जिउ दान होनायनि फिथाइजोंनो बिटिआरखौ सालायनो हादों नाथाय बिथांमोना मुंख्लं नखरखौ मान होनो रोङाखै आरो मान होनो सोलोंनांगौ होननानैबो बुंथियो बिथाङा लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि मुंख्लंफोरनि फारिलाइयाव गासै 3445 दं जेरावनाखि सा 2001 मार्च दाननि गेजेरावनो होनो थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोसावदोंमोन नाथाय बिटिसि सरकारा 3 फेब्रुवारियाव सा 193 मुंख्लं नखरफोरनोल' 5 लाख रांखौ होदों आरो गोबाङानो दासिमबो मोननो हायाखै बेनिखायनो आद्रा थानाय एनडिबि मुंख्लं नखरनो माब्ला होगोन आरो बबे प्रसेसआव दं बेखौ रोखायै मिथिहोनांगौ बेनि अनगायैबो सुक्तियाव मुंख्लं नखरनो साख्रि होनायनि खोथा दंखायो नाथाय दिनैसिमबो सासेनोबो साख्रि होआखै बेनिखायनो जाहाथे बिटिआर आरो आसाम सरकारा 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रिनि जि फोसावदों बेयाव जाहाथे मुंख्लं नखरनिखौ थिसनो बेनि थाखायबो दाबि दैखाङो आरो मुंख्लंफोरनि थाखाय माब्ला मुंख्लं खाम्फा लुगोन आरो बबे जायगायाव मुंख्लं खाम्फाखौ लुगोन बेनि सायावबो रोखायै जाहाथे सरकारा फोरमायथिनानै होयो बेनि थाखायबो बुंथियो आसाम स्टेट ट्रेन्सपर्ट कर्परेसन ASTCनि सा 771 मावथिफोरखौ साख्रिनिफ्राय बोख्लायनो थांखि लाबाय आसाम सरकारा जायखौ लानानै गुवाहाटीनि ASTCनि मावख'आव मावथिफोरा दुंहाव थासारि खालामदों रिपर्टनि बायदिब्ला आनन्द प्रकाश तिवारी आरो खगेन्द्रनाथ चेटिया बिथांमोनहा मेनेजिं डाइरेक्टर्सनि बिबान लानाय समाव आनजादनि आइन फालियालासे सा 2274 खौ कन्ट्रेक्चुएल साख्रियाव थिसनदोंमोन जेरावनाखि आनजादनि जेबो नेमखान्थिखौनो फालिनाय जायाखै रिजार्भेशननि जेबो नेम फालिनाय जायाखै एबा इन्टारभिउखौनो खुङालासे साख्रियाव थिसननाय जादोंमोन होननानै मिथिहोदों बेनिखायनो बेनि सायाव आनन्द प्रकाश तिवारी आरो खगेन्द्रनाथ चेटियानोबो सकस नटिस हरनाय जागोन आरो बिथांमोननि हेंथा बिफानारि राहा लानाय जागोन होननानैबो मिथिहोदों मख'नो गोनांदि ASTCनि सिङाव जेसेबां आइन बेरेखायै साख्रि मावनाय दं बिथांमोनखौ गासैखौबो साख्रिनिफ्राय बोख्लायनाय जागोन खालि जायफोर नेम बायदियै साख्रि मोनदों बिथांमोननि साख्रिखौल' दोननाय जागोन आरो बे खामानिखौ 60 साननि गेजेरावनो आबुं खालामगोन होननानैबो सोरखारनि फारसेनिफ्राय मिथिहोदों ओजोंहाय ASTCनि सा 771 मावथिफोरनि साख्रिखौ दाननानै होनो थाखाय आसाम सरकारा थांखि लानायनि हेंथा होदों ASTCनि मावथिफोरा आरो दिनैनिफ्राय आसामनि गुबुन गुबुन जायगायाव ASTCनि बासआ खारनाय नङा आसामनि गासैबो ASTCनि बास स्टेशनफोरावनो ASTCनि मावथिफोरा धर्ना होनाय हाबाफारि फोसावदों उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि बरंगा जुलियाव गंसे ट्राकआ निपेन बर'नि न'आव सौख्रांहैदों तामुलपुर फारसे फैबाय थानाय ट्राकआ गुबै लामानिफ्राय आनज्रायनानै लामा जिङाव न' लुनानै थानाय निपेन बर'नि न'आव सौख्रांहैदों जायजों निपेन बर'नि न'आ थेर बेथेर बायग्रेबदों बे जाथाया फुंनि 4:30 रिंगासो समाव जानो मोन्दों AS 02C C8726 नाम्बार प्लेट थानाय ट्राकनि सौख्रांनायजों सासे 11 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'आबो जोखोम जादों नखरनिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला जाथाय जानाय समाव नखरनि गासैबो सिखारजोबनानै न'नि बायजोआव दंखायोमोन खालि 11 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'आल' न' सिङाव उन्दुगासिनो दंमोन बेयावनो हरखाबै ट्राकआ न'खौ सौख्रांफैदों जायजों न'आ थेर बेथेर बायदों आरो उन्दै गथ'सानि सायावबो न'आ बायसिनदों लोगो लोगोनो उन्दै गथ'साखौ बोखांनानै देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों जाब्रबथायजों उन्दै गथ'साया गोब्राब जोखोम जादों बिथांनि आथिङा बायदों आरो गुबुन गुबुन जायगायावबो दुखु मोनदों होननानै फोरमायथिदों भारताव रेसलार्सफोरखौ हाराहास्ति खालामनायनि सायाव इउनाइटेड वर्ल्ड रेसलिं UWW आफादा अफिसियेल स्टेटमेन्ट फोसावदों अलिम्पिक आरो गुबुन गुबुन इन्टारनेशनेल गेलेनायफोराव मेडेल देरहासारनानै भारतनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हानाय रेसलार्सफोरखौ धर्ना होनाय समाव हमख्राब खालामनानै एरेस्ट खालामनाय जाथायखौ इउनाइटेड वर्ल्ड रेसलिं UWW आफादा सोंखारिदों आरो बेनि हेंथा माखासे थांखिफोरबो फोसावदों UWW अर्गानाइजेशननिफ्राय फोरमायथिनाय बादिब्ला रेसलिं फेडारेशन अफ इन्डियानि आफादगिरिया आइजो रेसलार्सफोरनि सायाव सेक्सुवेलि हेरेसमेन्ट खालामनायखौ लानानै जि धर्ना होनाय हाबाफारि सोलिगासिनो दं बेखौ UWW
आफादा माखासे दाननिफ्रायनो नोजोर होबोगासिनो दंखायोमोन नाथाय रेसलारफोरनि सायाव हाराहास्ति खालामनाया सोंखारिजाथाव। बेनिखायनो इउनाइटेड वर्ल्ड रेसलिं आफादा माखासे थांखि लाबाय दि रेसलिं फेडारेशन अफ इन्डियाया माब्ला बिसायख'थि खुंगोन बेखौ UWW नो मिथिहोनो नांगौ। जायनाखि 45 साननि गेजेराव बिसायख'थि खुंनो खोथा होदोंमोन बेखौ मान होनानै जाहाथे रेसलिं फेडारेशन अफ इन्डियाया बिसायख'थिखौ खुङो नङाब्ला भारतनि गेलेगिरिफोरा निउट्रेल फ्लेगाव गेलेनो नांगोन अदेबानि भारतनि जानानै गेलेनो मोननाय नङा होननानै फोरमायथिदों आरो भारतनि गेजेराव बेबायदि जाबाय थानायनि थाखायनो निउ दिल्लीयाव जानो गोनां एशियान चेम्पियनशिपखौबो खुंनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय थांखि लानाय जाखाबाय होननानैबो फोरमायथिदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।